बहा थांखोब्रा आइलै आयै मानो माखौ गाख्रबबाय थादों नुवाखै नालाय आं बेयाव जिरायना दं नुवाखै नामा नों बेटाखाना दे दाना बुंदो मानो गाख्रबदोंमोन आइलै आंनो ना फैसा हरना गस्ला बायनो आरो फैसासो बावदों नोङो नोंखौ आयु मा जादोंमोनब्रा माखौ आथिं नांदोंबाय थादों थां माला थास'हाय थां होद हायालां बोरोलै बोरोगौना बोरोलै बोरो हायगोनलै हायगोन साला खामानिखौ सानफ्रामबो मावनांगौ बेदरबो लाबोआ न'आवनो थानो बाबायलां उग्रुफोरनियावनो हाबबाय थानोसैलां बाराबा बे मिस्टार दाब्लानि गेङावनो हाबबाय थानोसैलां साला सोर सैमान फिसाया रायखांदोब्रा आंखौलाय दिस्टार्बनो हेल' मानसिया माबायदि दोनदो रकेट नों सारियालियाव थां सासे सिख्लाया रां लाना फैगासिनो बेखौ सेख'ना लाना फै अके बस मानसिया मोदोम दं खानाया गारनाय मामा थां नङाब्ला रैमालिनि मानसिया सिखाव होगोन अके बस हैद बस सादा बायनो फैसा नांगौमोनलै तत मा सादा बिलाय आंनि गेङाव सादा बिरि सिगारेट टटेलि बन्द सरि बस दिनैनिफ्राय आंबो जालालै ओं हाबलां है खा मानसि थिनलायसिगोन खोमालै नोंबो बारिनि दंफां सिङाव सासे सिख्लाखौ नायनो थां होद थाङालाङो बाबा बुजाला बेगोनसो हाबलां नों बे सिख्लानाव मा दं मिथिगौ बेदरफोर गैया बे 4 लाख रां दं 4 लाख बे बेगखौ मोनबानो जों माहाजोन जागोन थांदो गोख्रै अके मेडाम थोद मा मेडाम बेलाय बस होन बस अके बस बस जोंना खेमा अमा खि मोनांजोब्बायलाय गोदान नुदो जागोन दाउखा एबार बम्बाइ टाइप नुसिगोन थांदो नोंसोर ना गुरनालाय थां मा खामानि गैला नामा नोंहा खारदो कम्पानियाव हामालै आइ फिसालाखौनो इदि होन नामा नोंखौ साला मा बुजाबायलाय थायोब्रा साला बे मिस्टार दाब्लानि गेङावनो हाबबाय थानोसैलां होद दिनैनो थांखाथारनोसैलां गैयालै बस फैसा गांसेखौनो मोनासै मा फैसाखौनो थिख'ना मोनासै आंलाय सानदोंमोन प्लास्टिकनि सियार जरा 4सो बायनो
साला फैसा गैखायैयाव आरो सियारखौबो सोरबा खावना लांबावबायसो। बस सोरनिबा फिसाजोखौनो किडनि खालामसै नामा? हो गुड आइडिया। लावथब बे एरियायाव सोर माहाजोनसिन खोन्थालाय? बस स्टेट बेंकनि मेनेजारानो माहाजोनसिनलै बस। औ बस सोरनिबा फिसाजोखौ किडनि खालामसै नामा? रकेट बे बेंक मेनेजारनि फन नाम्बारखौ गोख्रै नागिरना लाना फै। जागोन बस। मिस्टार दाब्ला। सोरलै? सोरब्रा? थोद सामब्राम सोर नोंलाय? आंलै आंसो बांब्ला। बिदि बादावयो फाग्ला। दे बुं मा बाथ्रा? माबालै बस नोंनि गङा हाबनो फैदोंमोन आं। मा रोंगौ नोंलाय? आं अमा दानो रोंगौ, बयलार दानो रोंगौ, गासिखौ रोंजोबो आं। ए फाग्लासो नामालै बे गथ'आलाय? आंनि गेङाव हाबोबा बुलायनो रोंनांगोन। रोंगौब्रा आं बिदिखौबो रोंगौ। देलाय देखायलाय। होद जालालै बस जाला लंपेन्टआ जिबाय। खामानि होगोन गथ'आ। इरा माथो जोंना बसा खारबायसो। मा जाबावगोन दालाय? औलै मा जाबावगोन दा? फंबायखौ लिंहरनांसिगोन खोमालै। दखानाबो मार बुरजा बाखि दंना आंथ' थांनो गिबाय। साला बम्बाइ टेप लुनो होनलायदोंमोन बसआ, मा जाबावगोनसै? होद जानाय नंला। हाबलां दानो फंबायखौ लिंहरदो। दाउखा फनहरलाय। नै बस मेनेजारनि कार्डखौनो मोनबाय। बेनो नामा मानसिया? दासो मोनसिगोन। र' फनहरनि र'। আপুনি ডায়াল কৰা নম্বৰটো বৰ্তমান লেট্ৰিনত সোমাই আছে। অনুগ্ৰহ কৰি পিছত চেষ্টা কৰক। होद साला सोर नाम्बार लाना फैदोंलाय? बोरैलै बस? बे नङालै बस नैबेसो। ए इसो नामा? मानोथो दहायनो खोन्थाया? र' थुफिननि। हेलौ मेनेजार बाबु नोंगोना नङा? आं मिस्टार दाब्ला बुंदों। सोर दावलांलाय? फैलाय दख'ना गानना थिगसि मोसानाङो। फैलाय मेनेजार बाबु नों आंनि पावारफुलखौ सिनायाखै? दोनदो गिया आं नोंसोरखौ। जा बोराया गरमथारलै। रकेट लावटप नोंसोर सानैजों मेनेजारनि फिसाजोखौ किडनि खालामना लाना फै आरो नोंबो हायलु थां। Welcome, boss.
सेंग्रा सिख्लाफोर नोंसोर मोजाङै दंना? गैयालै बस साखौनो मोनलोंथाराखै। मानसिया रानथाजुबनासो दं गम गैया। नोंना मा नाम बाबु? आंना हाब्लांनि बस। थां दाउखा सिनि साफात आरो कुकिस मेथाइ लाना फै। होद बस सिगांनिबो बाखि दंमोनलै। साला दिनैसो मोनजासिगोन। दे थांदो आइ। हेलौ मेनेजार बाबु, नोंथांनि फिसाजोआ आंनि आड्डायाव दानो 5 लाख रां लानानै फैयाबा नोंथांनि फिसाजोआ कुटुम। दानो 5 लाख रां लानानै स्मल टि गार्डेनाव मामबारै फै। र' आं रांखौ दानो लाना थांगासिनो दङ। Bambulo, नों दान साफात बागानाव थां। बेंक मेनेजारनिफ्राय 5 लाख रां लानानै फै। जागोन बस। लिसा, नों बेसोरखौ बेंक मेनेजारनि फिसाजोखौ दोननो होदो। अके बस। मिस्टार, राङा हरदो। नोंसो रां लांग्राया? बोरो आंना फिसाजोआ? पहले माल दो, उसके बाद सब हो जाएगा। थांदो दे आदै, नोंसाजोआ न'आव सहैसिगोन। कुकिस लायनो थांनायाबो दाबो मोनफैया। हेलौ, गाब्लान मानसिया बेंक मेनेजारनिफ्राय फैसा दाबिना लांबाय। लामायाव आगारनांसिगोनलै बस। हाब्लां, दाब्लानि मानसिया बेंक मेनेजारनिफ्राय फैसा दाबिना लाबोदों। नोंसोर साथामा लामायाव गोख्रै बेंकथिं थां। फंबाय, नोंनि बेगा हर। नङाब्ला सौजांबो। हरदो बाबु, नङाबा खावलाया बुगोनबो। आं हरा, मा खालामनो? हैया। है।
Samram manusia fैसाखौ सेख'ना लांबाय मा थौ दानो Oh Manfredo Sengsara siख्लाफोर दिनै पार्टी दं पार्टी डायलग रोगोन खोमालै हाबलां नाय नों आंखौ आमुल कुल लोंहोनो हायाबा दावखा डीजे दामना हो जागोन बस बे जुगावलाय सोरखौ सोर मा Samram फैसा बेगा गोख्रै हर नङाब्ला नोंसोरखौ गासैखौबो हा सिङाव गासोजोबना गालांगोन आं ओइ दाब्ला गोहो दंबा बे बेगखौ बुलायना लां एसे फावसायलाय बाबुमोन नानिमोन एसे फावसायलाय सामब्राम नोंसोर सेंग्राजों जोंनि सेंग्राजों फाय जायनो देरहायो बेनो मोनलांगोन र' बस आं जासमिन जानो नोंसोरनि पिस्तलाबो हर आरो फैसायाबो हर अके बामबुला बे फैसाखौ आंनो लानांगोन ओइ लावथब नै बस बे बक्सखौ लाथ'लाय या माथो मोनदोंलै ए मा जाखो लिपसलाय ओइ हाबलां नोंनो होदोलै आयदै फाग्लाया है बोरो नोङो बोरोहाय माथो मोनदों फैसा लालि खारदो ओइ पेटलि ओरै फै हारसिं नायो लेसा या आइयौ माथो जेबो जायालै बेलाय आइदै सासोबायसो अमा जाबावनो पेटलि है थेफाफानो Aida Samrama दाना लागानोसै आं